Kap खालामगासिनो बिथां इउटिउबारखौ खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ जे फंबाया जे बाइकखौ एसे साफा खालामदों लादों दायो आङो थांगोन जे उदालगुरियाव जे आब'मोनजों थांगोन जे आब'मोना जे दिनैबो उदालगुरियाव मोसानो थांगोन जे दायो एसे बाइकखौ एसे साफा खालामना लादो जे खालामनायनि उनाव फुंहि आंखौ फंबाया आब'लाहानिसिम दिनैनो थांगोन आरो दायो जोङो जे खुसेरनि जुइस लोंनो नागिरदों दानिकि उदालगुरि टाउन मिथिगौनो आरोना जे मोनहां न'आवनो जे लाइन जे बेवहाय खुसेर दानिकि सेरनाय आरोना जे बेवहाय मोनो आरोना जे जोङो एसे लोंनोसै आरोना नैबे जाबाय उदालगुरि थांनाय बिथिं आरोना आरो ससे थांबानो मोनहैसिगोन आरो बिथिंबो दङ लाइन आरो जोङो जे उदालगुरि टाउननिफ्राय जोबथायाव जोङो बेवहाय लोंनो नागिरदों आरोना Ada bikin जायगाया मा जायगा बुङो बाहिनीगाव बाहिनीगाव बे जायगाया माने बाहिनीगाव ना मा बुंदों आरोना जे बेखिनियाव नै आब'मोना दायो लोंगोन आरो नै बिथिंबो आरोना जे मानो होनोब्ला जे बेयाव एसे गुबुन नांगोन नालाय जे बिनिखाय बेयावबो आधा जोङो लोंनोसै आरोना बेवहाय गासैबो 20 टाका ना गिलास र बेखौ आब'नो होना फायनोसै बिनि उनाव आं लोंनोसै No. Oh, Batabaria bakal masih breng. Dong na gila daro. Deh. Kone kainu mbak? Jangan, kapsi apa? Lengisi. Wah, nih pura pos foto ladeng, nah bikin tikang deng. Yohai mani foto bola bay, na mansi pura, ekdom kuser jus boleng bay, foto bola bay. Nah, biting amai dadaya, yo ekdom pura jirai dua arna. Mawa Thailand Amerika tanai pada senang dulu be sata jo jirai neyo na. Guila, jumpai no. Deh, mungon cinta kalam nanga. Jangan मोनफैलायबाय नै बेयाव मोनफैलायबाय उदालगुरियाव मोनफैलायबाय मोसानो थाखाय जानिकि फैदों जे बिथांमोना मोनफैलायबाय जे जोङो दानिकि जे दायो मोसानाय सोलिगासिनो आरोना जे दसे उनावनो जे जानिकि जोंनि आब'मोननि गामिनि जानिकि बालि गामिनि लाइमोन क्लाब जे बिथांमोना जानिकि मोसानो फैदों जे जोङो मोनफैलायबाय जे दसे उनावनो जे बिथांमोनाबो मोसासिगोन जे बेवहाय दायो मानसिफोरा फट' माबाफोर लागासिनो आरोना जे बेवहाय जे फट' लानो थाखाय जे बे बुस्थुखौ मोजाङै बानायना दिन्दों आरोना बे प्रग्रामा जाबाय बे हारसानि आरोना जे बे हारसानियाव जे एसे मोसानो थाखाय जे लिंदों आरोना जे आब'मोनखौ जे नोंथांमोनखौबो एसे जानिकि मोसागोन जे बेखौहाय नोंथांमोनखौबो दिन्थिगोन आरोना जे जानिकि आब'मोना मोसागोन नालाय बिथांमोना बेवहाय एसे गेटआव जे एसे पिक्चार होना दिन्दों जे बेयाव मा हारि आंबो इमान मिथिया आरोना जे जोंनि बर'निबो माने बिथांमोना बेवहाय बनायनानै जे बेवहाय दिन्दों आरोना नै बेयो जाबाय जोंनि बर'नि बे बिथिंबो दिन्दों आरो बिथिंबो दिन्दों आरोना Hello guys. नै बिथिं मेकआप आर्टिस्ट दङ मेकआप खालामगासिनो बिथां इउटिउबारखौ आंखौ लाबा बेखौल' लाबालाय माथो जानो नै मेकआप मेन दे गुफुर खालामना हो फारसेल' नांदो नै केमेरामेना लानो रोङिदाय जादो गुस्थियाव बारा फोनना हो बरिया फोनजादो मालाय लागा फुनजाना माबोरै नांदो सार मोजां नांदो फुनलांनायनि थाखाय गेम सिरिया बहा हालाय बारंदो मानो हाया आदा ya जे आंबो फुनना होदो मानो होनोब्ला एसे सोलोंनो नागिरदों फुननानै बिनिखायनो फुनना आरोना मारै बुंदो गाइस नोंथांमोना कमेन्टआव खिथा हरबानो जाबाय आरो मोनसे खोथा जुदि बोरैबा जायो आंथ' मिथिखायो लाबानो जाबाय आंनिफ्राय इसोर बियो एकदम 100% जाथारनांगोन
hai mojangi khana hu dayo bitanga boi mane phagriku khana hobai da be harsing tu khananggo jabai arna babungo Duku dong. ha Duku dong biha. duku dongo no abeku babungo khanaiku Fauri. hauri Fakri nuwa fakri. Fakri nuwa. Babu fakri nuwa fauri. hauri da abomuna sifungku ise rihasol khalamdo taniki be serja jung ise milai nanggo nalai je serja jung taniki biko milai nanggo je mahama skill dong nalai je biko hai da milai do arna je sifung do damna nei da nei. हेलो एंड वेलकम बैक टू माय ऑन यूट्यूब चैनल। तो गाइस अभी हम लोग है ओडलगुरी में, आप लोग देख सकते हैं इधर क्या फंक्शन का नाम क्या था? फंक्शन का नाम मेरे को भी पता नहीं है, ये क्या फंक्शन है ये मेरे को पता नहीं है और हमको बुलाया था और इसलिए आया हुआ। उधर नाम है, उधर साइड में है, साइड में नाम है सर। हनुमान है तो सिर्फ अभी हम लोग इधर डांस करेंगे, आप लोग देखते रहना। सिगुन आरोना जे आबो मुना पुरा दङ मुसानो थाखाय जि होय गान्तिक जे जानकि बेयाव मोसानाय हाबनाय जे बिथिंहाय जोङो आरोना नै बिथिंहाय मुसा खावराबो दंथयो नै बिथिं हाबनानै जे बेयावहाय मुसा नांसिगोन आरो উদযাপন সমিতিৰ তৰফৰ পৰা এখন ফুলাম গামোচা সম্পন্ন জনাইছে আৰু ইয়াৰ লগে লগে আমি তেওঁলোকৰ নৃত্য পৰিৱেশন কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছো। दायो आबो मुना मुसा सिगुन आरोना जे बेयावहाय एसे जायगायाबो एसे बे गुवार आरोना नै पुरा गुवार आरोना बेखौ गुदुरहाय बनायदो दायो नै आबो मुना मुसा सिगुन। बालिगामिनि लाइमोन क्लाब जे बिथांमोना मुसाखांबाय जे दायो दंबो ओंखाम जानो थाखाय जे लिंहरदो आरोना मानो होनोब्ला ओंखाम जानानै थांनायनि बुंदो आरोना जानानै थांनोसै आरोना गाइस हरखौ जाबाय नालाय जे न'आव थांनानै जे जाहैला आरोना जे बेयावनो जे जानानै थांनोसै नै आबोमोनाबो एकदम डान्स खालामदो आरोना एसामिसनि ओमफ्राय दा जों बहा थांगोन? दायो जोङो ओंखाम जानोसै नै बिथिंथ' जागासिनो आरोना जे जोंबो दायो जिरायनोसै नै आबौमोना जिरायबाय बिथिंहाय दे जादो दे मोजाङै जा ओंखाम इमान माहायल' होबाय न' दा बि दे दा बि আপোনালোকৰ খোৱা হৈয়ে গ'ল, ভাত লাগিব নালাগে? লাগিব যে কোৱা নালাগে? কেনেকুৱা হৈছে খানাটো? আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে? দলঙিপাৰা নাছিলে আপোনালোকে? বঢ়িয়া, থেংক ইউ। जादों आरोना बिथांमोना जाखांबायानो आरोना। आयो माइना की खबर भाले नासिला माइना बढिया थेंक यू माइना। नै दायो जों बिथिं जिरायनोसै ना नै आमाय मोना बिथिं जिरायबाय आङो बिथिंहाय जिरायनोसै आरोना बेयावनो देहानोसै आरोना दायो नै ओंखाम दादा itu কি টপ নেকি বিলাইতি টপ बे बिलाथि टप मिरामिस सब्जी दालि आरोना नै बिथिं जादों नै बिथिंबो आबौमोना दे जादो दे কি মাংস এইটো ব্ৰইলাৰ হ'ব দে খাওঁ ব্ৰইলাৰটো খাওঁ ব্ৰইলাৰ बेदर ओंखाम जाखांबाय आरोना जेदानिखि उदालगुरियाव मोसानो फैदोंमोन ओंखामबो जाखांबाय मोसाखांबायबो दायो जोङो थांनोसै